Hello logofer, welcome back to my channel. आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङै दं। ओमफ्राय दायो नै आङो न'आव दंफैयो। बिनिफ्राय आङो दिनै थांसिगोन। ओमफ्राय दा मादै मोनाव थांगोन आरो आङो मादै मोनावहाय बिबार लायनो थांगोन आङो। बिबार मैया नुबोदोंमोन नालाय आङो मादैया मैया आंखौ साहा लोंनो लेंहरदोंमोन। ओमफ्राय बेयावनो आङो बिबार नुबोदों। ओमफ्राय बेखौहायो आङो लांनो थाखाय बिदों। ओमफ्राय मादैया हरगोन आरो। ओमफ्राय आं दा थांसै मादै मोनाव। स' थुदो आङो देखायलांसै लोगोफोर। थाबायगासिनो नै आङो लोगोफोर। ओमफ्रायो लामाया जोंना गुगाजोबहांबाय। थाबायगासिनो। थाबायगासिनो सहैथ'वाखै दाबो। दैया अखा हानानै दै जाजोब्बाय। दै गोजावबोबाय नै मोनहैथारनोसै लोगोफोर। आं नैबे बिबाराव थैजोबसिगोनसो नुदों बै गिदिर गिदिर मोस्रोमा। आयौ गोसोम गोसोमा अरग्राया आयो नै बबेनिफ्राय नामाथाय ओइ सिंथाव दाख्लैयो गोसोम गोसोम ओरै माबायना लाद्रा बिबार लांफैदों बिबार। नैबेखौ लांगोन, नैबेखौ लांगोन। नैबेयो जा मोजां बारो। नै बिबारा जि मोजां जानानै दङ। ओरैबो देखायनो जा मोजां मोजां बिबारा। प्लान्टआ बैथिंबो दङ। खुला नांथारनांगौ। नै लोगोफोर बेखौ लाबाय आंहा। दायो थांनोसै लामायाव एसे बेरायहैनोसैबो। बिबार लांफैदोंमोन। दायो लानानै थांसै गायहैनोसै न'आव। गायनानै थांबा नोंथांमोननो देखायनोसै। थाइजौ लांसै दायो। थाइजौ आबैमोनाव बिबारा जि मोजां बारदों नै। बेखौ साइज नुदों फांसेसेनो ख्रिस्टमासाव लाइट होनो। थाइजौआ नै मेला मेलाथार लांसै आंहा। लाबाय नै लाबाय। गुड मर्निं लोगोफोर। अखा हालायबाय नै। अखायानो अखा। ओमफ्राय मर्निंआवहायो नै बेखौ बानायबाय।
आलुजों ओंखामजों एवबाय दिनैखौ साहा फुदुंगासिनो ओमफ्राय आङो मैयानो फैदों ओमफ्राय दिनै मर्निंआव डाइरेक्ट भिडिअ लाफिनबाय नै आङो लोगोफोर नै जोंहा गेलेयाव थांनो ओंखारबाय दायो गेलेयाव थांसै दिनैहाय सानडे मैयाहाय एसे ब्लग लाबाय ओमफ्राय दिनै एसे लाबाय लोगोफोर दिनैनिखौबो मैयानिखौबो प्लास खालामसै ब्लगखौहायो दायो थांसै नै थाबायबाय दखान मोनबाय नै गेरजाया जोंना एसे लानसां उननिखौ उनथिंना हरनांला नोङो सालायलायबायहाय सबाय बिमा भाजा अमा बेदर